फार्स्ट ट्रेक कर्टनि गेजेरजों बिसारखौ खालामनानै दायनिगिरिखौ फासि होनांगौनि थाखाय जोङो बेयाव दाबि दैखांनाय जादों। फैगोन मंगलबार 4 थारिखआव गासै बिजनि महकुमा जोङो बन्द हांख्रायनाय जादों। फुंबिलि 5 रिंगानिफ्राय मोनाबिलि 5 रिंगासिम बे बन्दखौ हांख्रायनाय जादों। बेवहाय गारि घरा दखान सहर हाथाय गासिबो बन्द थागोन। जोङो बिडिएसएनि दैदेननायाव गासिबो फरायसा आफाद लोगोसे बर'नि माहारि आफादफोर जयै जोङो 2 घन्टा धरना हाबाफारि बेखौ मावफुंखांबाय आरो जोङो बिजनि दख'रा एबसुआ निजा बबेयाखै। बिजनि दख'रा एबसुनिफ्राय जोङो डिसिनो सिभिल एन्जिनियारनि जानानै डिसिनिसिम मेम'रेन्डाम हरदों। दा बेवहाय जोङो रायखांदों बिजनि टाउन सिङाव जेसेबां फिसा फिसा दखान होनानै जौ फानो 12टा 1टासिम जौ फानो, बेनिफ्राय बेवहाय समाज बेरेखा हाबाफोर जायो, बेफोर गासैखौबो खुंथाया बा पुलिस प्रसासना बेखौ गोख्रोङै होबथानांगौ आरो बे जौ फानग्रा दखानफोरखौ गासैखौबो बन्द खालामनांगौ बिनि दाबि दैखांनानै लोगोसे बे दखान फिसायाव जौ लोंनानैनो राजु बसुमतारिया बुथारजाबाय। दा बे राजु बसुमतारिनि जास्टिस मोननांगौनि थाखाय थार बिजिरनाय मोननांगौनि थाखाय बे मेम'रेन्डामखौ जों होफानाय जादों। लोगोसे फार्स्ट ट्रेक कर्टनि गेजेरजों बिसारखौ खालामनानै दायनिगिरिखौ फासि होनांगौनि थाखाय जोङो बेयाव दाबि दैखांनाय जादों। लोगोसे राजु बसुमतारिनि थालांनाय बिसि फिसाफोरनो इयुनाव थांनानै थालांनायनि राहानि थाखाय जोङो 1 कौटि अनसुंथाइ होनो थाखाय जोङो दाबि खालामदों आरो बेवहाय राजु बसुमतारिनि बिसि बिथांनो साख्रि होनांगौनि थाखाय जोङो दाबि खालामदों। बेवहाय दख'रा एबसुनिफ्रायबो जों बे दाबिखौ दैखांनाय जादों आरो जोंनि गासै थासारिखौ मोजाङै लाखिनायाव खुंथाया पुलिस बिफाना गोख्रों नोजोर होनांगौनि थाखाय जोङो बे मेम'रेन्डामखौ जोंबो होनाय जादों। जों नुबाय थादों थांनाय 6-7-8 दाननिफ्राय जोंनि ओनसोलाव गोबां फिसा फिसा घटनाफ्रा जाबाय थादों। दिनैहाय बुलायनाय, गावजों गाव बुनाय बेबायदि हाबाफारिफ्रा बे खारजफोरखौ जोङो नुबाय थानाय जादों। बेनिखायनो बेखौ गोख्रों नोजोर लाखिनो थाखाय जोङो खावलायदों आरो बेबायदि राजु बसुमतारिल' नङा बुथारजानाय गोबां बर' फिसाफ्रा बुथारजाबाय। कुक्टुपलिनि जा मंगलसिं बसुमतारि बिथाङा बुथारजादों गोबाव सान सिगां। बिनि उनाव दावराइबारि गामिनि हाजिरा मावनानै जाग्रा मंगलसिं गयारि बेखौ बिष्णुपुरनिफ्राय हाथाइनिफ्राय फैबाय थानायाव बुथारदों। दा बेनि उनाव नामदेबखौ अक्सिगुरियाव बुथारदों। बेबायदि जाथायफ्रा जाबाय थादों। दा बेखायनो जोङो बेखौ गोख्रों रावजों सोंखारिदों आरो बेखौ गोख्रों एक्सन लानांगौनि थाखाय जोङो सिभिल एसडिअनि गेजेरजों डिसिसिम जोङो मेम'रेन्डाम होनाय जाबाय। लोगोसे दहाय सोमावसारनायनि गेजेरजों धरनानि गेजेरजों आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा आरो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांमोननोबो जोङो मेम'रेन्डाम हरदों। कम्पेनसेसन होनांगौ, फार्स्ट ट्रेक कर्टनि गेजेरजों बिजिरनानै बेखौ राजु बसुमतारिनि थार बिजिरनाय होनांगौ, बिनि थाखाय जोङो दाबि दैखांदों आरो जोङो जेब्लासिम जोंनि दाबिया सुफुंजाया अब्लासिम जोङो गुबुन गुबुन हाबाफारि लानानै सोमावसारनो थाखाय साखाफारा जानानै दङ। दा बेबायदिनो जोङो फैगोन मंगलबार 4 थारिखआव गासै बिजनि महकुमा जोङो बन्द हांख्रायनाय जादों। फुंबिलि 5 रिंगानिफ्राय मोनाबिलि 5 रिंगासिम बे बन्दखौ हांख्रायनाय जादों। बेवहाय गारि घरा दखान सहर हाथाय गासिबो बन्द थागोन। जोंनि बे बन्दआव गासै फरायसा आफाद आसु, आमसु, नेमसु, एबिएमसु लोगोसे आकारसु, बेनिफ्राय बेंगलि फेडारेसन, आसाम बेंगलि फेडारेसन बिटिसि, लोगोसे बिजनि जिल्ला ट्राइबेल संघ, बर' साहित्य सभा, आबोब गासैबो आफादा बे बन्द हांख्रायनायाव मदद खालामदों। बिडिएसए आरो एबसुनि जथाय हांख्रायनायजों गासैबो फरायसा आफाद गासैनि माहारि आफादफ्रा बे बन्दआव मदद खालामदों। दा बेखायनो साफ्रोमबो जोंनि रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायबाय बे बन्दखौ मोजाङै फालि। बेवहाय खुनु भायलेन्स जानाय नङा, रावनिबो दखान पहर बेबायदि बुख्रुबनाय सावनाय बेबायदि जानाय नङा। गोजोनै जाहाथे बयबो मानिलायगोन आङो खावलायदों आरो साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ बेखौ मोजाङै फालिनो थाखाय खावलायदों आरो बिजनि ओनसोलनि साफ्रोमबो बिजनेस दखानि हन्टा बिथांमोनखौबो खावलायदों बे बन्दखौ मदद खालामनो थाखाय। आरो जोङो साफ्रोमबो बर' फिसाफ्रा बेखौ फालिनांगोन आरो इयुननि समाव दिनै जि लोब लोब ओंखारबोदों इयुननि समावबो जोङो राजु बसुमतारिखौ जेरै जोङो थार बिजिरनाय मोननो थाखाय दिनै सोमावसारबाय, उननि समनि सोमावसारनायफ्राव बाहागो लानांगोन। मानोना जोङो थांनानै थानांगोन रैखाथियै। मोनानि 9टा 10टासिमबो जोङो टाउनाव हाथाय बाजार जानो हायाबा मा थासारि जाबावगोन बेहाय। जोंखौ दिनैहाय जोंनि ओनसोलाव थानानै जोंनि जायगायाव थानानै गुबुन हारिफ्रा जोंखौ
बुथारनाय बेबायदि बुनानै हरनाय बे जाथायफ्रा जाबाय थानायखौ जोङो नुनो मोन्दों। बेखायनो जोङो सांग्रां जानांगोन आरो जों खौसे जानांगोन। बे खुनु राजखान्थि खुनु आफाद दोलो बासियालासेनो जेब्लानो जोङो जोंनि रैखाथिनि थाखाय हाबा मावगोन, हाबाफारिफोर लागोन, बेवहाय साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरखौ आफादफोरखौ लैहोर लैहोर बाहागो लानो थाखाय खावलायदों। दिनैनि जि हाबाफारि बेबायदियै जोङो बाहागो लानांगोन, खारन जोंहा बेहाय रैखाथिनि बाथ्रा दङ। जोंनि गथ' गथाय दा जोङो बे जायफोर मानसि बुथारग्रा, जायफोरा मानसि बुथारनो हायो, बे मानसि बुथारग्राफोरखौ जेरैखि जाया फासि होनांगन, नङाबा बिसोरो 3 मासनि उनाव फैफिनगोन आरो बिसोरनि बेहाय दपदपनि सोलिगोन, बेखौ जोङो आरोबाव जोङो सहायबावनांगोन। बेखायनो दा थि समावनो थि थांखि लानानै जोङो थि खामानि मावाबा जोङो इयुनाव जोंनि इयुन जोलैफ्रा बेवहाय खर' दिखांनानै थांनानै थानांगौआ जोबोद गोब्राब जागोन। बेखायनो जों बयबो साननो हनो गोरों, सानसुमै, मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ जोङो सांग्राङै आरो बयबो खौसेयै जोङो बे फारसे जोंनि राजु बसुमतारी बायदि आरो इयुनाव जाहाथे बर' सुबुङा भुगिनो गोनां जाया, गावनि आगोमा जिउखौ जाहाथे फोजोबनानै लानो गोनां जाया, बिनि जास्टिसखौ जोङो मोननांगोन। दा बेखायनो इयुनाव जों बयबो जयै थांगोन आरो बयबो जाहाथे बेवहाय मदद खालामगोन। आङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों साफ्रोमबो रायजो राजा, साफ्रोमबो सानसुमै, मोनफ्रोमबो थाखोनि सुबुंफोरखौ जोंनि बे हाबाफारिफ्राव बाहागो लानो थाखाय खावलायबाय। आरो फैगोन मंगलबारनि फुंनि 5 रिंगानिफ्राय मोनाबिलि 5 रिंगासिमनि जि 12 घन्टा बिजनि महकुमा बन्द, बेवहाय बयखौबो मदद खालामनानै जाफुंसार होनो थाखाय आङो खावलायनाय जाबाय।